dramatic. Sir. Sir. Easy. नोंलाय Ha? नों आंना दाबो ओंखारथ'वाखै मोसानांगौ माबायानो ओंखारगोनसो नोंना लास्टआव दाबो रिलिज जायाखै जों मोसाग्रा करिय'ग्राफारानो ओंखाराखै ना आदा अप्रकाशजों फट' लानाया बिर जागासिनो बिथिं मैम सेल्फी Fourth Bodo Film Award Ceremony दिनैनि जों आदा मैथा स्पिच होगासिनो माने जेनेबा दैमु फिल्म प्रडाक्शन जेनेबा गान्दा खुंगुर फिल्म प्रडाक्शन बे नङा प्रडाक्शनासो माने फिल्मखौ बरनो आरोखि रेड कार्पेट फट'नि थाखाय बेहाय सर्ट फिल्म खिनिया बेखिनिया बयबो लैहोर फैगासिनो बोसोन होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय लकेल जोंनि जिखिनि बर'नि सावथुनफोर दङ माब्लाबा बे कमेडि कमेडियानो जा बा ट्रेजेडि सिनेमायानो जा बा नोङो कमेडियानो जा एज ए स्टुडेन्ट अफ लिटारेचारनि सासे स्टुडेन्ट हिसाबै आङो इंलिश लिटारेचार फरायदोंमोन जिहेतु ग्रेजुएशनाव मास्टार डिग्रियाव शेक्सपियारनि माखासे ड्रामाफोरखौ फरायदों आं ग्रेटेस्ट ड्रामा अफ द वर्ल्ड नभेलफोरखौ फरायदों जे नभेलफोरनिफ्राय उननि समाव माने सिनेमा बानायनाय जादों बिर जागासिनो बिथिं যদিও মই সদায় এই অঞ্চলটো বিশেষকৈ উত্তৰ পূব অঞ্চল নৰ্থ ইষ্ট সদায় মোৰ মনত ৰাখোঁ नोंसोरनि हानजायाव मेथाइ रोजाबग्रा आरो मोसाग्रा गुबुन गैला नामा? गोबां दंबावो दिनै मोसाग्राफोराबो फैजोबनो हायासै आदा लैथोमा आरो आदा सोमदोनाबो गोबावजोंसो सफैगोन होननानै बुंदों लीना करिश्मा आरो सुदेम सनामोनाबो फैगासिनो दङ प्रडाक्शननि प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोनखौ फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मिल्क इज वाइट सानसोरां सार्टिफिकेटजों लोगोसे नगद 50,000 रां बावनाय जादों दा जों फार्स्ट रानार आप मीना सुंद' सावथुननि डाइरेक्टर प्रडिउसारखौ फैनानै मान बिलाइखौ खावलायनाय जाबाय आरो इसेल' बिबांनि जोङो प्राइज मानि हरनाय जादों बिथांमोननो
Agla deh. 50,000 बेस्ट शर्ट मुभिनि थाखाय 50,000 रां बान्था बावहरनाय जाबाय Robotik. Sir. Hah? Sir. Easy. Easy. Nenglah. Hah? Neng. आंना दाबो ओंखारथ'वाखै मोसानांगौ माबायानो ओंखारगोनसो Nenglah last tau. दाबो रिलिज जायाखै जों मोसाग्रा Koreografer neng karak na? Koreografer. Bego, Raul, bego. दिनैनि समाव मोनसे हारिया सोदांनांगौब्ला मोजां जानांगौब्ला एसे पजिटिभ लाइनाव फैनांगौब्ला जोंहा माखासे Ma'am, selfie. Ma'am, selfie. Who are you? Gotowi? I teraz wy. Martens. Bodo. Hah? Bodo dance.